गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव बरायग्रोनानै लाबाय। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों डुरान्ड कापनि माखासे गोनांथार आपडेट लानानै फैदों। थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो डुरान्ड कापआ क'क्राझारनि साइ स्टेडियामाव खुंजागासिनो दङमोन, नाथाय बे बोसोराव साइ स्टेडियामाव खुंजानाय नंला। बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा। बेजों लोगोसेनो बड'लेण्ड एफसिआ बे बाराव डुरान्ड कापआव गेलेगोन ना गेलेया एबा इनभाइटेसन फैगोन ना फैयाखै बेखौ लानानै जोंनि गेजेराव दान्थे-बिदान्थे खालामलायनायखौबो नुनो मोन्दों। दिनै बे भिडिअनि गेजेरजों गासै डिटेल्सफोरखौ नोंथांमोननो फोरमायगोन। बेनिखायनो भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरैयै खावलायनाय, आंनि चेनेलाव गोदानब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो, जाहाथे गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। देग्लाय 2026 मायथाइयाव डुरान्ड कापआ साइ स्टेडियामाव खुंजानाय नंला होननानै नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानांगौ। बेनि सोलायै दायो गुवाहाटीनि इन्दिरा गान्धी एथलेटिक्स स्टेडियामाव खुंनाय जागोन। देग्लाय 2026 मायथाइयाव 135थि डुरान्ड कापखौ मोनबा जायगायाव खुंनो थाखाय थि खालामनाय जादों। बैफोर जायगाफोरानो जादों कलकाता, रांची, गुवाहाटी, शिलं आरो इम्फल। 135थि डुरान्ड कापखौ जुलाइनि 25 निफ्राय 23 आगस्तनि गेजेराव खुंनाय जागोन। दा जोंनि गुबै आयदाया बेसो, 135थि डुरान्ड कापआव बड'लेण्ड एफसिआ बाहागो लागोन ना लाया? मानो होननानै बुङोब्ला थांनाय बोसोराव बड'लेण्ड एफसिआ रायजो राजानि गोबां अनसायनाय मोननो हादोंमोन। थिग बेबायदिनो देग्लाय बोसोरावबो बड'लेण्ड एफसिनि सापर्टारफोरा बड'लेण्ड एफसिखौ डुरान्ड कापआव बाहागो लाजानो लुगैदों। डुरान्ड कापआ एसियानि गोजामसिन फुटबल टुर्नामेन्ट, जायखौ 1888 मायथाइयाव भारतनि फरेन सेक्रेटारि सार हेनरी मार्टिमार डुरान्डआ दानाय जादोंमोन। बेखौ इन्डियान आर्मिया अर्गेनाइज खालामनाय जायो। थिग बेबायदिनो देग्लायबो 2026 मायथाइयाव 135थि डुरान्ड कापखौ 25 जुलाइनिफ्राय खुंनो थि खालामनाय जादों आरो बेनि थाखाय मोनबा थावनिखौ थि खालामनाय जादों आरो बैसोर मोनबा थावनिनि मुंदांखा स्टेडियामफोराव 135थि डुरान्ड कापखौ खुंनाय जागोन। बैफोर स्टेडियामफोरा जादों कलकातानि विवेकानन्द युवा भारती क्रीड़ांगन एन्ड किशोर भारती क्रीड़ांगन स्टेडियाम, रांचीनि बिरसा मुंडा स्टेडियाम, गुवाहाटीनि इन्दिरा गान्धी एथलेटिक्स स्टेडियाम, इम्फलनि कामान लाम्पाक स्टेडियाम आरो शिलंनि जवाहरलाल नेहरू स्टेडियाम। दा बुंनो गोनां बाथ्राया बेसो एबा दुखु गोनां बाथ्राया बेसोदि गुबुन बोसोराव क'क्राझारनि साइ स्टेडियामाव डुरान्ड कापखौ खुंबोनाय बायदिनो देग्लायबो 2026 मायथाइयाव 135थि डुरान्ड कापखौ खुंनो हायोमोनब्ला बिटिसिनि थाखाय जोबोद मोजां जागौमोन। दा बेखौ दानि बिटिसि सरकारा जेबो इम्परटेन्ट होआखै नामा, बियो मोनसे सोंथि। मानो होननानै बुङोब्ला बिटिसिआव गोबां फुटबल गेलेगिरि आरो अनसायगिरि दङ, जेराव थांनाय बोसोराव बड'लेण्ड एफसिनि जानानै जोंनि गोबां मोजां गेलेगिरिफोरा गाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो खाबु मोनदोंमोन। एसियानिनो गोजामसिन फुटबल टुर्नामेन्ट डुरान्ड कापखौ सिगांनि समाव बिटिसिआव खुंनो हानाया जों साफ्रोमबो बर' हारिनि थाखाय एबा बिटिसिनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि देग्लाय बोसोराव 135थि डुरान्ड कापआ बिटिसिआव खुंजानाय नंला। दा बेवहाय आं बे बाथ्राखौनो बुंनो सानदोंदि जोंनि आसामनि दानि स्पर्ट मिनिस्टारआ बिस्वजित दैमारि बिथां, दा जोंनि सासे बर' सुबुङानो आसामनि स्पर्ट्स मिनिस्टार, अब्ला बिथांजों लोगोसे बिटिसि सरकारा मोजाङै सावरायलायोमोनब्ला आरो बिटिसि सरकारा इम्परटेन्ट होनायमोनब्ला थारैनो डुरान्ड कापआ गुबुन बोसोरनि बायदिनो फिन आरोबाव बिटिसिआव खुंजागौमोन होननानै आं सानो। दा गुबै बाथ्राया बेसोदि बड'लेण्ड एफसिआ 135थि डुरान्ड कापआव बाहागो लागोन ना लाया? बड'लेण्ड एफसि फेसबुक पेजआव नैबे मोनसे पस्टखौ नुनानै गोबाङानो बड'लेण्ड एफसिनि जानानै दुखु मोननाय फोरमायदों। बेखौ लानानै ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां दान्थे-बिदान्थे जानायखौबो नुनो मोनदों। बेनि उनाव माखासे खौरां बिजोंफोरावबो सावरायनायखौ नुनो मोनदों। थिग बेनि उनाव दायो डुरान्ड काप अर्गेनाइजिं कमिटिनिफ्राय बड'लेण्ड एफसिनि इनभाइटेसन फैनायखौ नुनो मोननाय जादों। जुदि बड'लेण्ड एफसिआ बाहागो लायोब्ला 30 जुननि गेजेराव कनफार्म खालामनो थाखाय अर्गेनाइजिं कमिटिनिफ्राय खावलायहरनाय जादों। दा बुंनो गोनां बाथ्राया बेसो, बड'लेण्ड एफसिआ बाहागो लागोन ना लाया? मानोना दायो दान मोनसेनिल' सम दंसै। बेनि गेजेरावनो प्लेयार सेलेक्ट खालामनांगौ आरो प्रेक्टिस खालामनांगौनि गोबां बाथ्रा दं। बेजों लोगोसेनो स्पन्सरशिपनि बाथ्रा दं एबा रांनि बाथ्रा दं। बेनिखायनो बिटिसि सरकारा बड'लेण्ड एफसिनि थाखाय खामानि मावनांगौ होननानै आं सानो।
जुदि बिटिसि सरकारा बेखौ इम्परटेन्ट होआब्ला जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जागोन। मानो होननानै बुङोब्ला बिटिसिनिफ्राय बड'लेण्ड एफसिआ दुरान्ड कापआव पार्टिसिपेट खालामनो खाबु मोननाया जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा, जेराव बड'लेण्ड एफसिखौ फोथांनानै लाखिनाया बिटिसि सरकारनि दायथ' होननानै आं सानो। बिटिसि सरकारनि गोख्रों मदद मोनोब्ला थारैनो बड'लेण्ड एफसिआ 135थि दुरान्ड कापआव बाहागो लागोन होननानै आं सानो। नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै, गोजोन्थों।